खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बेरफुसार मोनसे बाथ्रा लाना फैनो नागिरदों आङो बेनो जाहैबाय मा लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनै दावराव देख्रेब सारा मा बाथ्रा बुंदों आं नोंथांमोननि गेजेराव स्पष्ट होगोन दावराव देख्रेब सारा दिनै मोनसे बाथ्रा बुंलायबाय बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो आंबो दिनै मोनसे शक जालायबाय आरो आं मोनसे कनफिउजन जादों बिराद गोनो गोथाव दङ आं क्लियार नङा दा बे क्लियार नङैखौ थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन आरो डिटेइलआ मा रियेलआ मा सैथोआ मा जों बेखौ नोंथांमोनजों ज'यैनो रायलायगोन आरो बिथाङा दावराव देख्रेब सारा मा बाथ्रा बुंदों आङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ ससे माने होनानै होनोसै बेनि उनावहाय आङो डिटेइल भाबै नोंथांमोनजों रायलायनोसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय माने फेजेन्ट हाबाय बेखौ जोङो एमपि माने कन्टेस्ट खालामनो माने नागिरनायनिफ्राय जों बादा होनो हाबाय बे कन्टेस्ट खालामनो मोनलिया बे रोखा जाबाय दा खिन्थु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे प्रितेश नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नब सरनाया बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन जाहाथे बे स्टेजसिम फैया जों बेखौ नायनांगोन आरो जोंबो जथेस्थ' जोंबो गोख्रै दं दाबो जों बे रोखोम लेभेलसिम जों फैहोआ बे जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला जों खोनादों बिनि सार्टिफिकेट केन्सेल जानांगौ जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागोन जेरैखिया जोङो बेबायदि माने खुनु जाय मानसिया बर'जों ट्राइबेलनि खुनु माबा गैया बेहा एसटि जानायनि बेहा माने क्राइटेरिया गैया दा बे हिसाबै बे एसटि सार्टिफिकेट मोननानै कन्टेस्ट खालामनायनि बेहा माबा गैया जयगथा गैया जों बेखौ बिनि सार्टिफिकेटआ जुदि एसटिब्ला जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जों नाजागोन दा ओरैनो नैबे माखासे मानसिफोर दा एसटि सार्टिफिकेट लानानै दंखायो सरनियाफोरनिफ्राय सोरबा लकर होन सोरबा दास देखा होन दा बिसोरखौनो जोङो दाननो थाखाय जों दा नाजागासिनो दं सोरबा साख्रि लाखोमानानै दं नामा सोरबा गेस एजेन्सि लाखोमानानै दं नामा दा जोंनाव मोनसे रिपर्ट फैदों तामुलपुरनिफ्राय दारखुसिनिफ्राय सासे लकर होननाय बे गेस एजेन्सि लानानै दङ दा बेखौ स' नुबाय नङा होमबा बिथाङा होनदों कि फैबाय थानाय एमपि इलेक्सनावहाय दानि जेरैखि नब कुमार चन्द्रनिया बे नब कुमार चन्द्रनिया आरो गेलेनो हानाय नंला बेयो बिनि एसटि माने सार्टिफिकेटआ माने अलरेडि केन्सेल जाखाबाय आरो बिथाङा हाजार जुजिबाबो बिथाङा आरो गेलेनो हानाय नङा आरो बिनि थाखाय बिथांमोना जेब्लायबो नोजोर होगासिनो दं होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जे मोनसे नुदों जे बिपिएफनि केन्डिडेट फोसावनायावहाय प्रमेला रानी ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो प्रिथिराज नारायण देब मेस बे साथामखौ नमिनेसननि थाखाय बिथांमोना लिस्टआव होदोंमोन आरो ना माने बिथां साथामनि गेजेराव सासेखौ होगोन आरो दा बेनि गेजेरावथ' जों नुखाबाय प्रमेला रानी मेडामाथ' होनखाबाय गाव गेलेनो हानाय नङा आं जयगथा नङा आं गेलेया आंखौ जायफोर सापर्ट दङ बिथांमोना निमाहा होदो आं गेलेनो हानाय नङा मानोना बेखौ गेलेनांगौआ बाहाय रां रुफानि गोनांथि दङ गोबां माने फिजिकेलि आरो मेन्टेलि गुबुन माखासे माबाफोर दङ स' बेनिखायनो आं हानाय नङा होननानै प्रमेला रानी ब्रह्मआ सारेन्डार जाखाबाय दा बिनि गेजेराव आरो फिन दिनै दावराव देख्रेब सारा मा बुंखो बे जाहैबाय मा प्रिथिराज नारायण देब मेसआ बिथाङा जाहैबाय मा एसटि नङा ट्राइबेल नङा गतिके बे ट्राइबेल नङाबा जोंनि क'क्राझाराथ' लकसभायाथ' माने ट्राइबेल एरियायाव थानानै बिथाङा मा गेलेगोन होनबा अब्ला बिथाङा होमबा एसटि सार्टिफिकेट लानानै दङ नामा बे मोनसे शक जादों ओमफ्राय आंना मोनसे शक जादों प्रिथिराज नारायण देब मेसखौ फार्स्ट बरायग्रोदोंमोन होनना बुंबा रामफलावहाय बेबो दावराव देख्रेब सारमोननि दैदेननायावमोन दा आं बुजियाखै खिन्थु मेस लिरनाय मानसिफोरखौथ' आङो आसामावहाय माने ट्राइबेलफोर नुबाय आरो ट्राइबेलफोर नुदां ओमफ्राय दा जुदि प्रिथिराज नारायण देब मेसआ जुदि बर' फोलेरनि मानसि नङाब्ला बै समनि बर' फोलेरनि राजा फोलेरनि मानसि होननानै जे बै समाव बरायबाय अब्ला बे बोरै जाथावगौ दाना माने सारमोनाथ' मिथिसिगोन आरो बिथांमोना मावगासिनो दं मानोना जों जेन'बा सारमोना जेखौ बुङो जों बेखौनो फोथायदोंमोन सारमोना जे खामानि मावनो लादों जों बेखौनो मिथिगौमोन दा दिनैनि थारिखआव जुदि प्रिथिराज नारायण देब मेसआ जुदि एसटि नंमारा अमामानि बिपिएफआ आरो बे खामानिखौ मावनानै आरो जुदि बर' हारिनि गेजेराव आरो बुहुल खालामनानै होबावोब्ला गोरोन्थि खोख्लैनानै होबावमारोब्ला अब्ला मा जागोन दे अब्ला प्रिथिराज नारायण देब मेसआ एसटि फोरमानलाइखौ बबेनिफ्राय मोनखो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनखो बबे डिस्ट्रिक्टनि ट्राइबेल संघनिफ्राय बेनो होखो सोर जेनेबा डिसिआ जेनेबा बेखौ सार्टिफाइ खालामखो बेनिबो खोथा फैसै अब्ला बुहुद खोथा फैगोन दा आंबो दिनै मिथिनाय लोगो शक जाबाय बिथाङा बै समाव बर' राजा फोलेरनि मानसि होननानै जे बेखौ दोलै नोगोलै बरायनानै लाबाय बर' फोलेरावहाय दा दिनै जुदि बिथाङा जुदि एसटि सार्टिफिकेट नंमारा एबा एसटि नंमारा अब्ला बिथांनो माबोरै सोर आरो बोरै होलायखो बेनोथ' बिराद गिदिर गोरोन्थि ना बर' हारियाव बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे खहा लाबोगासिनो दङ आरो बुंनो थाङोबा नब कुमार चरनियाया बै समाव एसटि फोरमानलाइखौ मोनदों होनना बुङोबा बिपिएफ सरकार थानाय समाव बिथाङा मोनदों आरो दिनै थारिखआव जुदि आरो जुदि हाग्रामा महिलारि सारा जुदि प्रिथिराज नारायण देब मेसखौ जुदि आरो
दिनै एसटि नङाग्रा जुदि एसटि सार्टिफिकेट जुदि होनानै माबा मोनसे खालामनो नागिरदोंबा बे मोनसे बिराद गिदिर जोंनि हारिनि थाखाय खहा गोनां जागोन ओंखायनो हारमा महिलारिखौ आं खावलायदों सारखौ जोंना सारा अननानै बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ फिन आरो मावला जेनेबा नब कुमार सरनियानि थाखायनोथ' बुहुत नांनांबाय जायफोरनाखि नांदों जाय गेदेरमा जोहोलाव बिथांमोना नांदों बिनि थाखायनो स' बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन दा बिथाङा गेलेनो मोनमारगोन ना मोनमारा जों फैबाय थानाय एमपि इलेक्सनसो मिन्थिसिगोन बिथाङा पार्सनेलि कर्टजों मा जुजिगासिनो दंबावो बिथाङाथ' माने आयेननि गेजेरजों जुजिबावनो होननानै हिरा सरनिया बुंदों आरो हिरा सरनिया बुंनाय बायदिबाथ' बाहाय राजनितिनि खैसार दङ आरो राजनितिनि खैसारनि थाखाय आंखौ बेफोरबायदि खालामदों होननानैसो बुंबावदों दा जिखियानो जाया मानो दावराव देख्रेब सारा बुंनाया जुदि रिल बाथ्रा मारबा एबा पृथ्वीराज नारायण देब मेसा जुदि एसटिनि जयगथा नङाब्ला बेहा जुदि एसटिनि फोरमानलाइ दङब्ला बिथांमोना आरो फिन आयेननि गेजेरजों नांनो राजि होननानै बिथाङा फोरमायदों दा बिनि गेजेराव बिनि फिननायखौ हाग्रामा महिलारि सारासो होसिगोन थ' नोंगौ बायसान्स आंनि मोनदांनायाथ' जेनेबा नों खाम्फा बरगयारि सारानो टिकेटखौ मोनखागोन बावहाय नों पृथ्वीराज नारायण मोनखाया आरो बेखौ सापर्ट मोनखाया गमामा जुदि पृथ्वीराज नारायण देब मेसखौ जुदि बिपिएफनिफ्राय टिकेट होमारो अब्ला बिपिएफआ जिर' जागोन भटआ फुरा जिर' जागोन मानोना बेजों रावबो सापर्ट गैया खाम्फा बरगयारिखौ होयोबा खाम्फा बरगयारिया भट मोनगोन दाना देरहायैया गावनि खाफाल खिन्थु भटखौ मोनगोन बेखौ माने आंनिफ्राय बुंनाय जाबाय मानोना नोंथांमोनाबो बुंदो कमेन्ट खालामदो जे दावराव देख्रेब सारनि बुंनाय जुदि बाथ्राया जुदि सैथोबा आं दिनै शक जाबाय दे खिन्थु आं दिनै गोमोबाय जे गमामा जुदि पृथ्वीराज नारायण देब मेसा माने बर' फोलेरनि मानसि नङामोनब्ला राजा फोलेरनि मानसि जे बुंदोंमोन अब्ला बै समाव बर' राजा फोलेरनि मानसिफ्रा जों एसे बर'फ्रानो जों ट्राइबेल नङा नंमारा बे मोनसे कनफिउसन लाबोबाय आंखौ ओंखायनो बिनि बे बाथ्रानि सायावहाय जेन' दावराव देख्रेब सारमोनहा जुजिगोन आरो हारिया जे बिथिंनिफ्राय अलखदाव फैनो नागिराथों मानो बिनि फारसे खामानि मावनो ओंखारबाय जेब्ला थैथां गावनि जिउ थाजासिम मावनानै दिन्थिलांगोन बेखिनिखौ आङो आसा खालामबाय आरो जेखि मावा मानो हारिनि खहा गोनां बाथ्रा बुङा हारिनि खहा गोनां खामानि मावा हारिनि बिपदनि समाव बयबो जोंनि हारिफ्रा एबा हारिनि गासैबो राजनीति दैदेनगिरिफ्रा बयबो खौसेयै बाहागो लालायगोन आं बेखिनिखौ बुंलायबाय माने गावजों गाव जेन'बा खेलाया बुंलाया बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय थेंक इउ